लोगोआव फैथारला मा जाखो बियो सानफ्रामबो फनखौनो सानदोंसो। हेल' सना अहाय दङ? मानो आंखौ लोगो हमफैथाराखै नोङो? आं नोंखौ जा नायनो लुबैदों, लोगो हमफैलाय। माथो माबा नायनायाव हरलाबाय थायोब्रा ज'ल' एसे माल नायदों मियाक्का दिप्पाखौ दिनैसो नुदों आंहा। जाम्बि जाम्बि फन लाबाय थागोन। नोंखौ लोगो हमहैनो बे पुलिसजों लकडाउनाव खिथु गोजा जालायनो मोननांगौ नामा आङो? ज'नो हाया खिनो हाया जालायनांगौ नामा? जाम्बि जाखो नामा नोंलाय? लोगो हमनो होदों कर'ना भाइरासनि लकडाउन होदों। नोंखौ लोगो हमना पुलिसजों होजानांगौ आङो। जाम्बि जाम्बि। दोन आं माबा माबि नायनांगौ नै दिनैसो नेटवर्क सोनो हादों आंहा। मा रागा रागाल' जाबाय थायो? दे होमबालाय लोगो हमदो। लोगो हमनोनोलै फैसा गारनांगौबा मा जागोन? मोजां मोननायालाय माब्रा मोजां मोननायनिख्रुइ फैसानिया देरसिन जायालै। बेखौ गारगोन गोदान मोनगोन। होजानानै आरो खम दिगदार जागोन। न'आव मा खालामनो थानोब्रा एथ' गोबाव बन्द'। लोंनोबो मोनला सोबनो मोनला। दुब्लि बारिजों खारनानै बाजै दौलायनायावसो नाम्बार 1 लोंनायसै। दसेनाव थांसै मियाक्का दिप्पाखौ नायग्रोनोसै आं। मियाक्का दिप्पा पिटि पस